खुलुमबाय बड'लेण्ड इंखं स्टुडिअ आं प्रनय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ जोंसार मोसाहारिनि न'आव बिपिएफनि थान्दै हान्जा क'क्राझाराव सा 50 फलानफोरा आखाइ दैखांदों तामुलपुराव सानै ULB हमदों रायजोआव 3000 सोरखारि फरायसालिफोरा बन्द जानायनि लामायाव आफगानिस्तान क्रिकेट टीमा आफगानिस्ताननि फिरफिला लानानै T20 वर्ल्ड कापआव बाहागो लागोन गुबुन गुबुन दाबिखौ लानानै एबसुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि VC-नो गोसोखांलाइ गथायदों गलाघाटनि कसारी हाटआव सानै बिदा फंबाया पिस्तलजों लोगोसे हमजादों दानिया दङ आबुं रादाब बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि बिथोन बादियै दिनै बिपिएफ दोलोनि MLA आरो MCLA मोननै मोनसे थान्दै हानजाया जोंसार मोसाहारिनि न'खराव थांनानै खौरां लाहैदों मख'नो गोनांदि बिपिएफनि MLA आरो MCLA मोननै थान्दै हानजाया दिनै ULB साजायनानै नंखाय एनकाउन्टार खालामजानाय जोंसार मोसाहारिनि न'आव थांनानै न'खरनि सोद्रोमाफोरजों सावरायनानै खौरां लाहैयो आरो 50,000 राङारि अनसुंथाइ गथायो जोंसार मोसाहारिनि न'आव दावबायहैनाय बिपिएफनि थान्दै हानजायाव दङमोन MLA-फोर फारियै रबिराम नार्जारी दुर्गादास बर' सरन बर' आरो MCLA-फोर फारियै देरहासार बसुमतारी पानिराम ब्रह्म जेम्स बसुमतारी प्रकाश बसुमतारी फनिराम ब्रह्म महेन्द्र ब्रह्म आरो प्रभात बसुमतारीमोन मख'नो गोनांदि क'क्राझारनि नंखाय एनकाउन्टार खालामनाय जाथायनि सायाव CBI नायबिजिरनांगौ होननानैबो बिपिएफनि थान्दै हानजाया दाबि खालामदों क'क्राझाराव खनसेनो सा 50 फलान एबा सुरां सिखारिफोरा आखाइ दैखांदों रायमना हाग्रामायाव सिखार खालामना जिउ खांग्रा सा 50 फलानफोरा बुधबारखालि हाथियार जमा होनानै गावसोरखौनो सोरखारनो गथायो रिपर्ट बादिब्ला क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय मथामबिल हागामिनि गेलेग्रा फोथाराव गल्डेन लेंगुर इक' टुरिज्म ससाइटिनि बानजायनायाव खुंनाय हाबाफारियाव ओनसोलनि सा 50 फलानफोरा आखाइ दैखांनानै हाथियार गथायो रायमना हाग्रामानि सा 50 फलानफोरा खनसेनो हाथियार गथायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बे हाबाफारियावनो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा फारियै रन्जित बसुमतारी अरुप कुमार दे विल्सन हासदा कसुगाव हाग्रा बिफाननि DFOजों लोगोसे गोबांसा गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर पुलिस बिफान आरो ओनसोलनि गोबांसा रायजो राजाफोरा बाहागो लायो मख'नो गोनांदि इयुनाव आरो मैहुर खालामला होननानै जायफोर फलानफोरा हाथियार गथायदों बिसोरनो बिटिआर सोरखारनिफ्राय साफायाव 50,000 रांनि अनसुंथाइ होनाय जायो बेजों लोगोसेनो बे ओनसोलाव गंनै सि दाग्रा हेन्डलुम फेक्टरि फसंनाय जागोन जाहाथे रायजो राजाफोरा बे हेन्डलुम फेक्टरियाव खामानि मावनानै न'खर बेंनायाव मदद मोननो हायो होननानैबो प्रमद बर'आ फोसावदों बबेखानि जायफोर फलाना दासिमबो मैहुर खालामो आरो दंफां दानफायो बिसोरखौबो बे हाबाखौ नागारनानै गुबै लामायाव फैनो आरो हाग्रा रैखा खालामनायाव सोरखारखौ मदद खालामफैनो थाखायबो प्रमद बर'आ खावलायदों बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि बेन्दोंआव गुबुन गुबुन जायगायाव अपारेशन खालामना सानै ULB सोद्रोमा हमनो हादों बाक्सा पुलिसा दिनै तामुलपुर महकुमानि नाग्रिजुलि आरो देवसिङायाव अपारेशन खालामनानै सानै ULB सोद्रोमाखौ हमनो हादों होननानै मिथिनो हादों पुलिसा ULB-नि हेंथायै गरेस्वर नाग्रिजुलि कुमारिकातायावबो अपारेशन खालामदोंमोन हमजानाय सानै ULB-नि सोद्रोमाखौ उदालगुरिनि दीपक थापा आरो बाक्सानि दानसोरां बसुमतारी एबा शेरपा होननानै सिनायथिनो हादों बबेखानि हमजानाय ULB सोद्रोमाजों लोगोसे थरसे ग्रेनेड गंस्नि मबाइल फन आरो रां दाबिनायनि लाइजाम आरो माखासे अजद गोनां मुवा बेसादफोर बोखांनो हायो होननानै बाक्सा पुलिसा फोरमायदों बे समाव बिसोर सानैखौबो गरेस्वर पुलिसा जेरा खालामगासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों मख'नो गोनांदि क'क्राझाराव ULB साजायनानै एनकाउन्टार खालामनायखौ लानानै सोमजिनाय दुंहाव थासारिया आरो सोमावसारनाया सुग्लायै समावनो मैया क'क्राझारावबो साथाम ULB सोद्रोमा हमदों क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय साथाम ULB सोद्रोमाखौ पुलिसा हमनो हादों होननानै बुधबारखालि मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फोसावदों क'क्राझारनि एडिशनेल SP सुरजित सिंह पानसरा क'क्राझार पुलिसा हमनो हानाय ULB-नि सोद्रोमाफोरखौ दैदेन ब्रह्म प्रयानजित बसुमतारी होननानै सिनायथि होदों सुरजित सिंहआ फोरमायनाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि बग्रिबारिनि दैदेन ब्रह्मखौ हमनायनि उनावनो गासैबो जाथाया सोराङाव फैदों आरो बेनि उनाव गसाइगाव प्रयानजित बसुमतारीखौ पुलिसा हमो रिपर्ट बादिब्ला ULB-आ हुमखि होनाय भाइरेल भिडिअखौ बाक्सा जिल्लानि रङिया सिमनायाव बानायदोंमोन आरो बे भिडिअ बानायनायाव ULB-नि कमान्डार
एन चिफ ब्रेनजित बसुमतारीजों लोगोसे दुब्रि ब्रह्म, फुंखा ब्रह्म, दैदेन ब्रह्म मोना दङमोन। बेजों लोगोसेनो ULB-नि गासै सा 14 दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ पुलिसआ सिनायथिनो हाबाय होननानैबो सुरजित सिंहआ खौरांगिरिनि मेलाव बुंदों। आसामाव रोजा रोजा सोरखारि फरायसालिफोरा बन्द जानायनि लामायाव। फरायसाफोरा सोरखारि फरायसालियाव गोदानै मुं थिसननायनि थाखायनो रायजोनाङै 3,000सो सोरखारि फरायसालिफोरखौ सोरखारा बन्द खालामनो थांखि लादों। रिपर्ट बादिब्ला फैगौ 2022 मायथाइनिफ्राय आसामावबो गोदान सोलोंथाइ खान्थिया आबुङै बाहायजागोन आरो बेनि सिगां सोरखारा फरायसाफोर गैयि आरो खमायलांनाय फरायसालिफोरखौ गुबुन गंसेजों सरजाबनायनि हाबाफारि लादों। मिथिनो हानाय बादिब्ला फरायसालि सरजाबनायनि गेजेरजों रायजोनाङै 3,000सो सोरखारि फरायसालिफोरा बन्द जागोन आरो गुबुनजों सरजाबहैगोन। बेजों लोगोसे 14,000सो फोरोंगिरि आरो मावफारियाफोरनि मासिया गुबुनजों सरजाबगोन। जानो गोनां T20 वर्ल्ड कापआव आफगानिस्ताना तालिबाननि फिरफिला लानानै बाहागो लानाय नङा। आफगानिस्ताननि फिरफिला लानानैनो बाहागो लागोन। आफगानिस्तान क्रिकेट बर्डनि मासिगिरिया बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होदों। बेजों लोगोसेनो T20 वर्ल्ड कापआव आफगानिस्तान टीमा बाहागो लायैनि सायाव नुजाथिनाय जेंना आरो गोनो गोथोआ गैया जादों। मख'नो गोनांदि आफगानिस्तान क्रिकेट टीमा T20 वर्ल्ड कापआव आफगाननि माहारियारि फिरफिला ना तालिबाननि फिरफिला लाना बाहागो लागोन बेखौ लानानै गोबां सोंथि सिखांदोंमोन। बेजों लोगोसेनो तालिबाननि फिरफिला लानानै T20 वर्ल्ड कापआव बाहागो लायोब्ला ICCआ आफगानिस्तान क्रिकेट टीमखौ एरख'नो हागौ होननानैबो सन्देह सिखांदोंमोन। गुबुन जेंनाखौ लानानै बृहस्पतिबार खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव एबसुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि VC प्रफेसर लाइस्राम लाहादुर सिंहखौ लोगो हमनानै गांसे गोसोखांलाइ गथायनायजों लोगोसे जेंनानि सोमोन्दै गुवारै सावरायदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां एबसुनिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि VCनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आवथायाव गोग्लैनाय फरायसालिमाफोरनि फरायसाफोरनो ग्रेड मार्कशीटखौ हरैयाव गोबां फरायसाफोरानो हादोरनि सिङाव थानाय गुबुन मुलुगसोलोंसालिफोराव मुं थिसनहैनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांनायखौ नोजोर होनानै आरो माखासे जेंनाफोरखौ लाफानानै गोसोखांलाइ लाइजाम होनाय जादोंमोन। बे सावरायलायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आवथायाव थानाय गंफ्रोमबो फिडार कलेजाव गोसो गोनां फरायसाफोरखौ मुं थिसनजोबनो हानायनि खाबु होनाय, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आवथायाव थानाय फरायसालिमाफोरनो पोस्ट ग्रेजुएट कर्सनि थाखाय गनायथि होनाय आरो गुबुन माखासे जेंनाफोरजों लोगोसे आरोबाव बावैसो सान सिगां लांदां जानानै थानाय मासिफोरखौ सुफुंनो थाखाय नटिफिकेसन होनानै इन्टारभिउखौ लायोब्लाबो रिजाल्ट एबा फिथाइखौ रेजिस्टारनि मासिया अरायथा जायागौमानि दोनथ'नांगौ होननानै गुवारै सावरायनाय जादों होननानै मिथिहोदों। सावरायलायनायनि गेजेरजों एबसुआ दाबि खालामनाय आरो लुबैनाय बादियैनो इयुनाव मोनफायै मावलांनाय जागोन होननानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि DC प्रफेसर लाइस्राम लाहादुर सिंहआ खोथा होदों। गलाघाट जिल्लानि कसारी हाटआव पुलिसनि सिग्रोमनायाव सानै बिदा फंबाया गंसे 9mm पिस्तलजों लोगोसे हमजादों। गलाघाट जिल्लानि एडिशनेल SP अन्जन पण्डितआ मिथिहोनाय बादिब्ला हमजानाय सानै बिदा फंबायनि मुङा फारियै रकिबुल हुसेन आरो अख्तार हुसेन होननानै सिनायथि होदों। बिसोरनिफ्राय मोननाय गंसे पिस्तलजों लोगोसे गरनै 9mm गोथां गुलि आरो गर G.0.22 गोथां गुलिबो बोखांनो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बै हाथियारखौ बिसोरो दाउ बयलारनि गला सिङाव दोनखोमादोंमोन। बिसोरनिफ्राय बांसिन मिथिबावनो आथिखालाव पुलिसआ सेबगासिनो दं होननानै पुलिसआ बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।